स्लोगान प्रपागान्डा आरो दुर्गा दास बर' बिथांनि पार्सनेलिटिखौ आं बुंनो थाङा। बिथाङा बर' राव रायलायो ना रायलाया रायजो राजाया मिथिगोन। बिथाङा बेसेबां पार्सेन्ट बर'नि हार्ट दङ रायजो राजाया बुजिगोन जायफ्रा लोगो मोनदों। आरो भारतनि जि गणतान्त्रिक जि मोनसे बिसायख'थि आरो बुहुमनि जि देरसिन गणतान्त्रिक देश भारताव पार्लियामेन्ट बा लकसभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे बिथिंखौ लानानै बा नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायनो गोनां बा मिथिहोनो गोनां आरो जोंनि जि थांखि आरो एजेन्डा दङ बेखौ फोरमायनो थाखाय दिनै बेयाव जोङो खौरांगिरिनि मेल जोङो हांख्रायदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2024नि जि लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि सार्थनि थाखाय माहारिनि गोजोन आरो खौसेथि गायसननायनि थाखाय आरो लोगोसेनो BTR गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इसु आरो एजेन्डानि सार्थआव BTR सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ बख'नांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै। नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै NDA जे नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों। बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इसुनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे NDAनो भट होनानै जोंनि जि ग्रेटार इन्टारेस्ट दङ गिदिर जोंनि जे थांखि दङ बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ। आरो थांनाय 19 एप्रिल 2024आव जालांनाय मोनबा जि लकसभा शनितपुर लखिमपुर डिब्रुगड़ जरहाट आरो काजिरङा बेयाव जोङो इसु आरो एजेन्डानि सार्थआव जोङो रायजो राजाफोरखौ आपिल खालामदोंमोन। गासै बर' आइ आफा रायजो राजाया 100% एबसुआ खावलायनाय बायदियै NDB एबसु आरो UBPOनि जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्ड 2020 27 जानुवारिनि जि BTR एग्रिमेन्ट बे आधाराव आन्दलनकारि दल संगठननि आपिल आरो सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि तागिदायाव बयबो बेखौ रेसपन्ड होदों आरो बेबायदिनो मदद होदों। दा बे बाराव शनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा शनितपुर लकसभा समस्तियाव BTRआव 41 खान गामि सोसनबाय आरो गामि सोसनबावनांगौ जौगानायनि हाबाफारि मावनांगौ। फरेस्ट राइट एक्ट जि फरेस्ट एन्टाइटेलमेन्ट हा पाट्टा गासै 11,000नि बारा 2020 एकर्डनि उनाव होनाय जाबाय। आरोबाव प्राय 30,000 बेयाव हा मोनबावनांगौ दङ। बे खामानिखौ मावफुंनांगौनि सार्थआव बिथांमोना कुनु खोथा सानाबासिनो एबसुआ खावलायनाय बायदि आरो एबसु NDB UBPOआ खालामनाय बे सुक्तिनि आधाराव बिथांमोना मदद होदों। लखिमपुरनि धेमाजिनि रायजो राजाया लखिमपुर समस्तियाव सराइदेवनि रायजो राजाया जरहाट समस्तियाव डिब्रुगड़नि रायजो राजाया डिब्रुगड़ समस्तियाव काजिरङानि रायजो राजाया गलाघाटनि रायजो राजाया काजिरङा समस्तियाव NDAनि बिजाथिनो भट होदों। टारगेटआ मोनसेल' BTR सान्ति सुक्तिनि आधाराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ बड'फाया नीलाचल मुं होदोंमोन बे काउन्सिलखौ आबुं पूर्णांग मर्यादा होनांगौ। बेयाव गामि नटिफिकेशन जानांगौ समस्ति दानांगौ
बिसायख'थि खुंनांगौ आरो काउन्सिलनो बांसिन पुजि अधिक पुजि होनांगौ बे माखासे एजेन्डा आरो सार्थनि कारनाव UBPआबो आपिल खालामदों, ABSUआबो आपिल खालामदों, बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटियाबो आपिल खालामदों आरो सुक्तिनि आधाराव मोननाय बे सेटेलाइट काउन्सिलखौ मजबुतै दाफुंनांगौनि सार्थआव गासै रायजो राजाया भारत सरकार आसाम सरकारा जि कमिटमेन्ट होदों, ABSU NDB UBPआ जि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टनि बुजाबुजियाव बिथांमोना समर्थन होबाय आरो बिनि थाखाय बर' रायजो राजाखौ जातीय एजेन्डा आरो इस्युजों बयबो सेन्टिमेन्ट आरो इमसनखौ लानानै हाबा मावनायनि थाखाय मदद होनायनि थाखाय आङो दिनै धन्यबाद बावदों। फैगौ 26 एप्रिल 2024आव दरं उदालगुरिनि बिसायख'थि आरो बेबायदिनो नगाव आरो डिफु करिमगन्ज आरो सिलचरा बे ओनसोलाव बर' मानसि गैया। डिफु लकसभायाव बर' आइ आफा रायजो राजाया कार्बि आंलंआव थानाय बर' आइ आफा रायजो राजाया BTR सुक्तियाव लिरनाय ST हिल स्टेटास हाजोआरि ट्राइबेलनि मोनथायखौ जाफुंहोनांगौनि थाखाय बिथांमोना NDAनि बिजाथिनो भट होगोन। बे मोनसे क्लियार, बेयाव कुनु राजनीतिक बाथ्रा गैया। 2003आव जि सुक्ति जादोंमोन 17 बोसोराव BPF बा हाग्रामा महिलारि बिथांमोना, आं बिथांमोनखौ रायनो नागिराखै, किन्तु बिथांमोना मावनो हायाखिसै, बे फेलार जाबाय। 2020आव फिन बेखौ एकर्ड फेलार जाबाय। 2020आव फिन बेखौ एकर्डआव सोफिननांगौ जाबाय आरो दिनै बिनि जि इमप्लिमेन्टेशननि प्रसेसा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआव ST हिलनि एजेन्डाया पेन्डिं जानानै दङ। लकसभायाव जों मानसि दैथायहरनांगौ आरो डिफुनि MPनिबो जोंनो समर्थन नांगोन। दा बिनि कारनाव जोङो बेखौ मदद होदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला नगाव जिल्लायाव गोलैयो बा नगाव मरिगाव बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफाया बर' कसारि काउन्सिलनि पूर्णांग मर्यादा मोननांगौनि थाखाय भटदान होगोन इस्युनि जातीय एजेन्डानि आधाराव। दरं उदालगुरिया BTRनि 6 विधानसभा समष्टि गोलैयो आरो 4 BTRनि बायजोआव। तामुलपुरनि 2 आरो उदालगुरि जिल्लायाव 4 विधानसभा समष्टि। कामरुपनि रङियावबो गोबां बर' आइ आफा रायजो राजा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावदों आरो कमिटमेन्टखौ जों मालाबाबो भंग खालायाखै। कमिटमेन्टआ जातीय सार्थनि थाखाय आरो बेखायनो दरं उदालगुरियाव दिलीप शइकिया बिथांखौ जोङो पूर्ण समर्थन होनानै जों खामानि मावदों आरो बिनि आधारानो जाहैबाय BTR Accord इमप्लिमेन्टेशन। सिमाया बारायनांगौ आरो जि सिमाया संकसनिफ्राय 5-2सिममोन बेखौ एक्सटेन्ड खालामनानै सनितपुर बिश्वनाथखौ सोजाबनानै, जेखौ 2003आव हायाखैमोन बेखौ सोजाबनानै सिमुलुगुरि गहपुरसिम लांनांगौ आरो बेखायनो बे ओनसोलाव 54 समष्टि गोदान डिलिमिटेशन खालामनायनि गेजेरजों पूर्ण मोनसे मर्यादा होनांगौ। 60टा MCLA जागोन, 6टा नमिनेटेडजों आरो डिपार्टमेन्ट बारायनायनि खोथा दङ आरो बे माखासे थांखि आरो एजेन्डाखौ लानानै एकर्ड इमप्लिमेन्टेशना जोंनि गुबै सान्ति गायसननाया जोंनि गुबै एजेन्डा। जे सान्तिया फैबाय बेखौ जोङो इन्टेक लाखिनायनि थाखाय खामानि मावगासिनो आरो NIT गायसननांगौ, ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास गायसननांगौ, स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानांगौ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ, रिम्स जानांगौ चिराङाव, कालचारेल कमप्लेक्स, रेलवे कच फेक्ट्रि जानांगौ क'क्राझार बासबारियाव, दतमायाव। बेफोर खामानिफोरा जोंहा मावनो दाबो प्रसेसआव दङ। सोरबाया जिखिनि प्रसार खालामदों बेफोर प्रसारखौ लानानै जोङो जेबो माने गोनो गोथो जानो गोनां गैया। बाथ्राया जाहैबाय दरं उदालगुरिनि 6 विधानसभा समष्टिनि रायजो राजाया दिलीप शइकिया बिथांनो भट होगोन आरो बेखायनो भट होगोन दिलीप शइकिया दिल्लीयाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ बिथाङा समर्थन खालामगोन आरो मदि आरो अमित शाहया जि कमिटमेन्ट होदों, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जि कमिटमेन्ट होदों, बे कमिटमेन्टनि आधाराव प्रमद बर' गोविन्द बसुमतारीनि जि काउन्सिलनि टीम दङ बिथांमोननियाव जों बिश्वास लाखिनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय आरो प्रेसार ग्रुप हिसाबै बार्गेनिं आरो गिभ एन्ड टेक पलिसियाव जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बेयाव जोङो मदद होयोब्ला क'क्राझाराव NDAआ पूर्ण पर्यायाव मदद होगोन, माने जायखौ जोङो मदद होदों जयन्त बसुमतारी
आरो बे मोनसे गिभ एन्ड टेक पलिसि आरो जातीय आधारावसो बेयाव कुनु राजनीतिक बाथ्रा गैया दा बेखाय बे बेलायाव आङो मोनसे बाथ्राखौ आरो स्पष्ट बुंदेरबावनो नागिरबाय जे बेयाव मोनसे प्रसार सोलिदों जे बर'आ बर'नो भट होनांगौ दुर्गा दास बर'आ BPF हान्जानि अपोजिशननि केन्डिडेट बयबो राजनीतिक हान्जाया इलेक्सन गेलेयो बे राजनीतिक हान्जानि गावबागाव एजेन्डा आरो बिथांमोना गावबा गावनि खोथाखौ लानानै थाङो जोंहा बिनि सायाव जेबो बुंनो गोनां गैया किन्तु स्पष्ट बाथ्राया जाहैबाय बर'आ बर'नो भट होनांगौ होनना बुंनायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बबे एजेन्डानि आधाराव बबे इस्युनि आधाराव बर'आ बर'नो भट होनायनि जि मोनसे फुल प्रुफ मेकानिजम बेखौ बिथांमोना होनो हाया कारना जाबाय जे रबिराम ब्रह्म बिथाङा मंगलदै लकसभायाव सिगाङाव इलेक्सन गेलेदों दिननाथ दासआ आन्दलननि फेक्टर हिसाबै बिसायख'थि गेलेदों सहदेब दासखौ BPF हान्जाया गोदो दिखांदोंमोन आरो 2019आव PCDR ABSU NDP जोङो मदद होनानै आन्दलननि फेक्टर हिसाबै प्रदीप कुमार दैमारिखौ जों गेलेहोदों दा रबिराम ब्रह्मनिफ्राय जागायनानै सहदेब दास दिननाथ दास 80-90,095 नि बारा भट मोनाखै प्रदीप कुमार दैमारिनो जोङो थैथां नांनानै 1,03,000 भट जों कालेक्सन खालामनानै होनो हादों तारमाने बे प्रमाण जे बे दरं उदालगुरियाव जेब्लासिम उदालगुरि आलादा लकसभा समष्टि जाया BTR आव जेब्लासिम आलादा लकसभा समष्टि जाया क'क्राझाराव मोनसे बा उदालगुरियाव मोनसे अब्लासिम बर'आ बर'नो भट होनाय जोंनि गोसो बायदि जोङो सोरखौबा देरा होनाय बे मेकानिजमा फुल प्रुफ मेकानिजम नङा आरो बेखायनो BPF दोलोआ बा अपोजिशन दोलोआ गावसोर इलेक्सन गेलेदों थिगानो दङ पार्टी आरो सिम्बल बासायनो थाखायसो बिथांमोना बिसायख'थि गेलेदों आं बिथांमोनजों डिबेट आरो आर्गुमेन्ट होनो नागिराखै किन्तु बर'आ बर'नो भट होनांगौ होनना बुंनाया बे मोनसे फेल्ड फर्मुला बे मोनसे माने मेकानिजमा अलरेडि फेलार जानाय मोनसे जोङो लेबरेटरियाव अलरेडि प्रुभ खालामबाय साब्रै केन्डिडेटआ 1 लाखनि बारा भट मोनबोआखै जोंनि भटखौ मानो नस्थ' खालामनो जातीय सार्थआव बर' मैखोम ओनसोलनि पलिं सेन्टारनि भटआ मदि आरो अमित शाहनि नामाव बा एकर्डनि सार्थआव जुदि थाङोब्ला जोङो दिल्लीखौ दिसपुरखौ जोङो बाध्य खालामनो हागोन बार्गेनिं खालामनो हागोन जे जोंनि मावनांगौखौ जों मावबाय सिगांनि समर्थना जाहैबाय जे नारायण बरकटकि बा रमेन डेका दिलीप शइकिया बे समर्थनफोरा एकर्ड आरो आल'सनाखौ साक्सेस खालामनायनि सार्थआव जों मदद होदोंमोन एबार मदद होनाया जाहैबाय एकर्डआ मोनसेया जालांबाय एकर्ड मोनसेया आबुङै मावफुंजानांगौ जों लुबैयाखै आसाम सुक्तिनि 5-6 नम्बर दफा 10 नम्बर दफा असमिया रक्षा कवच बांलादेशी बिटारन बेफोरो 35 बोसोरावबो हाबदान जाना थानायखौ जों लुबैयाखै बर' एकर्डआ 100% मावफुंजानांगोन 4 बोसोराव जिखिनि मावफुंजाबाय आद्रा थानाय एकर्डआ जाहाथे 2-3 बोसोरनि गेजेराव 100% मावफुंजायो बेखौ जोङो लुबैदों दा बेखायसो जोङो बुंदों जे बर'आ बर'नो भट होनाया बे मोनसे स्ल'गान प्रपागान्डा